हाबफैलायो सिगाङाव फ्लेट जाबाय लोगो थांनांसिगोन बारा ओमफ्राय बारा जानो हासिगौ स्नुफ्रागा आङो मैया भिडिअखौ खालामबोनो मोनासै खारन मोनाबायमोन गुरुदंमार्गनिफ्राय लाचेन टु लाचुं आं दा दङ लाचुंआव बहाय थाफैबाय जों बे हटेलाव बहाय सफैदों बेलासिनि 6टायाव 6टाबाथ' खोमसिखायोआनो दाथ' हिल्स एरिया खोमसि जाखायो हटेलखौ लाफैबाय बहाय लानानै बावनो डिनार बावनो खालामबाय दिनैहाय जोङो लाचुंनिफ्राय थांगोन यामथांनिफ्राय जोङो थांनो सानदों जिर' थांसै मोजां सौहैथोंसै इसोरनाव आर'ज गाबबाय तो anyway good morning लोगोफोर welcome back to my YouTube channel and this is Indrajit Narzary and now we're watching Isaiah and Block तो जोंनि रुमावहाय दा टेम्पारेचार हिसाबै नायोबा डिग्री सेलसियास 2 डिग्री सेलसियास ओमफ्राय नोंथांमोननो आं एसे आंनि रुमनि सिंनि बायह्रानि भिउखौ एसे देखायनो सानबाय तो आंनि रुमनि सिंनिफ्राय भिउखौ एसे नैबेबायदि नुयो ओमफ्राय बायह्राथिं नायनो नामा बायह्राथिं नायोना तो बायह्रानिफ्राय एसे नैबेबायदि नुयो मोजाङानो गाज्रि नङा वाव ब्रेकफास्टखौ दाबो खालायाखै जों जास्ट दुगैयै लोबै स्रां रेडि जाबाय फ्रेश जाबाय ओमफ्राय बाइकआ बैयाव दं गाहायाव 3 फ्ल'रावसो दं बिराद मेङो गाखोबोनायाव लिफ्टबो गैया माबो गैया थ' दिनैनि भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसिगोन थ' नायलांबाय थादो सिगाङाव जोङो माबायदि मा लोगो मोनलां माबायदि जोंनि राइडआ दिनै जायो थ' नायलांबाय थादो जोङो दा लाचुंनिफ्राय थांगासिनो यामथांआव थांगासिनो जों दा बारा गुसु मोनाखै आङो अभार गुसु जायाखै मैयानि बायदि बेनो जाबाय YUMTHANG रड एक्चुअली लामाया बहाय मोजाङानोमोन नाथाय बेनि खारना नैबेजों दै बोहैबोयो दाथ' नभेम्बर डिसेम्बरावहाय दै थाया नाथाय जेब्ला जुन जुलाइ आगष्ट बेफोरावहाय बिराद दै बोहैयो बे लामाजों बेनिखायनो बे लामाया खुरख'दों दासिमबो दं रेसआ थ' नै लोगोफोर YUMTHAंग 13 किल'मिटारल'सै अक्सिजेन लेभेला जेब्ला खम जायोना अब्ला हां मोना बेल' नङा हां मोना मोननायजों लोगोसे खर'बो गिदिङो आरो ससे थाबायबानो मेङो जेरै जोंनिया गुरुदंमार्गआव जादोंमोन दा नायसै YUMTHांआव माबायदि लामानि कन्डिसना बहुत गाज्रि वाव बिदियाव राइडिं खालामनांगौ बहुत खस्थ' फुल एक्सपिरियेन्स गोनां मानसियासो बहाय राइडिं खालामनो हायो लाइक मी वाव YUMTHांग रडाबो खम सम नङा भिउआ बिथां इन'भाखौहाय अभारटेक खालामनाय जाबाय बबेथिं सा सानजा खोला सोनाब बेनि दिगखौ जेबो हमनो हाया हाजो एरियायाव थायोबा मोनसे फर्मुला दं सानखौ नायदावबा एसे हमनो हायो थेवबो बारा सियर जाया गायनानै बुजियोमोनथाय होद लामायानो गैला माथो गायजोंसो मोनदां लामायानो मोननै जानानै फैबाय र' नैबेजों ट्राइ खालामनि इन'भाया बेजों थांदोंथ'
YUMTHAng थांनाय लामायाव एसे ब्रेकफास्ट खालामनानै लानि जों दहाय ब्रेकफास्ट खालामनो मोनाखै हटेलावहाय दा जोङो फैयै फैनानै YUMTHAng रगाटावहाय जोङो मोनसे रेस्टुरेन्ट मोनदों ब्रेकफास्ट खालामलांसै मेगि बे माबे ब्रेड अमलेट जाग्रोनानै लानोसै र' माबायदि जायो गोथाव जाया टेस्टआ माबायदि जायो मैया लामायाव जाबोनाया एसे गोथावसिन बेनिफ्राय जासाबजायो बेबो ओंखाम उखैनायाव जेबो नङा थ' फाइनालि फैनानै जोङो YUMTHAng सफैबाय बेनो जाहैबाय YUMTHAng थ' लोगोफोर थांसै दानिया 0 पइन्ट थ' लेट्स गो 0 पइन्ट जोङो बै लामा ससेयावहाय सेल्फि फट' लाखांनानै दा आवगायबोफिनबाय 0 फारसे जोङो 0खौ नायनो बयबो स' एक्साइटेड थांनानै माबायदि नुहैगोन बेखौ जोंबो बुंस'नो हाला 0 मेबि आइ थिंक 0 इउ आर लुकिं स' हिर' फाइनालि जोङो फैनानै 0 पइन्टआवहाय मोनफैबायानो आं नोंसोरखौ बे गाइडजों लांनो सेस्था खालामगोन नायलांबाय था अडिअ माबायदि फैदों मिथिया बिराद बारजों बिराद गुसु नै बिसोरो बेंगलरनिफ्राय फैदों बेरायनो फैदों तो भैया जगह कैसा लग रहा है आपको वेरी नाइस वेरी अच्छा हाय नाइस टू मीट यू अच्छा हाय बिराद मोजां 0 पॉइंट वाव बैसोरो मालाय कापल्स फैदों कापल्सफोरनि थाखाय बिराद मोजां गुसु नायदो इन्जय खालामदो आंजों लोगोसे नायना नुदोंना स्नोफ्लेक जागासिनो बै जोङो फुङाव हाबफैलायो जा मोजां मोनबाय भिउआ माबायदि एक्चुअली बेवहाय गुरुदंबारनि बायदि थान्दा नङा खारन बेवहाय अक्सिजेन लेभेला थिगैनो दं नाय भिउखौ नाय जेरैबायदि दसे नैबेनो फासिसो हागोन थ' भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम
लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थ' दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन। जों दा बेनिफ्राय डाइरेक्ट थांसिगोन गेंटकआवहाय। थ' थांसै लोगोफोर। Shut up. जासाब जायो बारा गोथाव नङाबा। जोंनिफ्राय सिगांसिन फैनाया बरफ नुफैदों। बरफ नुवाखै टेम्पारेचार आलादा